अब्ला फैदो फ्रेंड्स जोङो दिनैनि नैबे भिडियोआव जोङो माबोरैहाय प्रडाक्ट सेल खालामनाय मोनसे फेसबुक पेजखौ जों माबोरै बानायनाय जायो जों बेखौ मोनथिना लागोन। तो फ्रेंड बेखौ खालामनो थाखाय अफकोर्स नोंथाङा गिबियावनो फेसबुकखौ खुलिनो नांगोन। अब्ला आं बेखौ फेसबुकखौ खुलिबाय, बे जाबाय आंनि मोनसे प्रोफाइल एकाउन्ट। बेयो दानिया नोंथाङा बेवहाय नैबे सायाव मोनबा अपशन नुनो मोनदों। तो बै मोनबा अपशनफोरनि मादाव नोंथाङा नैबे मोनथाम सिन थानायाव थुनानै होगोन। ओके, बेनि उनाव नोंथाङा मा खालामगोन, बेवहाय मोनसे पेज होनाय अपशन नुनो मोनगोन। नैबे पेज होनाय अपशन नोंथाङा नुनो मोनदों, नोंथाङा बेवहाय थुनानै होबानो जाबाय। ओके, दानिया जों बेवहाय मा नुनो मोनदों, नैबे आगदाथिंजाय क्रिएट होनाय अपशन नुनो मोनदों। नोंथाङा बेवहाय क्रिएट होनाय अपशनाव थुनानै होगोन। दानिया बेवहाय गुबुन मोनसे पेजाव नुदों गेट स्टार्टेड, नाव थुनानै होगोन नोंथाङा। ओके, दानिया नोंथाङा बे पेजनि मुंखौ दोननांगौ। हमनानै लाबाय आं बे पेजनि मुंखौ दोनबाय टेक्निकल बड'। ओके, बेनि उनाव जों मा खालामगोन, नैबे नेक्स्ट होनाय अपशनाव जोङो थुनानै होगोन। ओके, तो थुनाय लोगो लोगोनो नोंथाङा मा खालामगोन, बेवहाय केटेगरि मोनसे सायख'नो नांगोन। नोंथाङा मा रोखोमनि बेवहाय प्रडाक्टफोर फाननाय जागोन। तो जोङो मा खालामगोन, ब्रान्ड्स एन्ड प्रडाक्ट्स जिहेतु फानगोन, बेखायनो जों बेवहाय थुनानै बाय। बेनि उनाव जों साब केटेगरि, जोंनि रियेलि बेवहाय मा मुवा फानमारगोन। हमनानै लाबाय आं बेवहाय मा खालामगोन, गस्ला बायदिसिना फानगोन, बेखायनो नैबे क्लदिं ब्रान्ड होननाय अपशनाव थुनानै होबाय। ओके, बेनि उनाव जों मा खालामगोन, नैबे सिङाव नेक्स्ट होननाय अपशनाव थुनानै होगोन। थुना होनाय लोगो लोगोनो मोनसे पेज ओंखारबाय। बे पेजाव नोंथांखौ वेबसाइट दङबा वेबसाइट होनो खोन्थादो, जुदि गैयाब्ला नोंथाङा बेखौ स्किप खालामलांनो हायो। तो जिहेतु आंहा जेबो वेबसाइट गैया, बेखायनो आङो नेक्स्टआव थुनानै बेखौ स्किप खालामबाय। दानिया फ्रेन्ड्स, नोंथाङा गिबियावनो बेवहाय नोंथांनि पेजनि प्रफाइल पिक्चार होनो नांगोन। अब्ला नोंथाङा नैबेयाव थुनानै होब्लानो जाबाय। तो बेनि उनाव आङो मा खालामगोन, बेवहाय आं जायखिजाया मोनसे हमनानै लाबा आं बे सावगारिखौ होबाय। दानिया मा खालामगोन, आं बेखौ सेभ खालामनानै होबाय। ओके, दानिया जों नेक्स्टआव थुनानै होगोन। दानिया फ्रेन्ड्स, जोङो बे पेजनि जोङो बेवहाय मा मोनसे बेनार होनो नांगोन। तो बेनारखौ होनो थाखाय नोंथाङा नैबे खोलोमबाय अपशनाव थुनानै होगोन। हमनानै लाबाय आङो नैबे पिक्चारखौ बेयाव होनो लुगैदों। नोंथाङा बेवहाय मोजां पिक्चार होबानो जाबाय। आं बेखौ होफ्लानो लुगैदों, बेखायनो बेयाव थुना होबाय। बेनि उनाव सेभ खालामनानै होबाय। तो फ्रेन्ड्स, बेयो आपल'ड जागासिनो दङ। ओके फ्रेन्ड्स, अब्ला जोंनि नैबे पेजनि जिथु बेनारा बेबायदिहाय जोंनि आपल'ड जाबाय। दानिया जोङो बेवहाय जोङो बै पेजखौ जों भिजिट खालामगोन। अब्ला जोङो भिजिट पेज होननाय अपशनाव थुनानै होगोन। ओके, अब्ला फ्रेन्ड्स नाय, जोंनि बै प्रडाक्ट सेल खालामनाय पेजआ जोंनिया मा जाबाय, बेबायदि क्रिएट जाबाय। दानिया नोंथाङा बेवहाय खायसे सेटिंस खालामनो गोनां दंबायो। जिहेतु नोंथाङा बे पेजाव मा खालामगोन, प्रडाक्ट फानगोन, अब्ला बे पेजाव नोंथाङा मा खालामनांगोन, प्रडाक्ट बेवहाय एड खालामनो नांगोन। ओके, अब्ला आं दानिया मा खालामगोन, नैबेयाव नोंथाङा मोनबा अपशन नुनो मोनदों। तो मोनबा अपशननि नोंथाङा नैबे शप होननाय अपशनाव थुनानै होगोन। तो थुनाय लोगो लोगो नोंथांनो बेबायदि मोनसे मा पेजआ गिंगोन। दानिया बेवहाय मा खालामनांगोन, नोंथाङा बै प्रडाक्ट बेवहाय एड खालामनो नांगोन। दानिया मा लिरदो बेवहाय, श'केस योर प्रडाक्ट। तो नोंथांनि शपआ जुदि एमटि जायोब्ला बेखौ मा खालामनो, कास्टमारफोरा नुनाय नङा। बेनिखायनो नोंथाङा बेवहाय जायखिजाया प्रडाक्ट्सखौ नोंथाङा बेवहाय एड खालामनो थाखाय नोंथाङा नैबे क्रिएट शप होननाय अपशनाव थुनानै होगोन। ओके, तो थुनाय लोगो लोगो नोंथांनो बेबायदि पेज ओंखारबाय। दानिया गिबियावनो नैबे अपशन मोनसे ओंखारदों सिलेक्ट कारेन्सि। नोंथाङा माबे फैसायाव लेनदेन खालामजानायखौ लुबैयो, इन्डियान रुपि थुना होगोन। बेनि उनाव अके सिम्बलाव नोंथाङा थुनानै होगोन। अके, अब्ला नेक्स्ट पेजाव मोनफैबाय। दानिया बेवहाय नोंथाङा मा मोनसे डिसक्रिप्शन लिरनो हायो, नाथाय लिरालाबासिनोबो थानो हायो, बे अपसनेल। तो नोंथाङा जायखिजाया लिरनो हायो। हमनानै लाबाय आं बेबायदि मोनसे डिसक्रिप्शन लिरनानै होबाय। तो लिरखांनायनि उनाव जों मा खालामगोन, सिङाव थां, नोंथाङा नैबे सिङाव एड प्रडाक्ट्स होननाय अपशन नुनो मोनगोन नोंथाङा। अके, एड प्रडाक्ट्स होननाय अपशनाव नोंथाङा थुना होनांगोन। मानो थुनांगोन नों नाय। तो गोसोआव लाखि, नोंथाङा बेवहाय जुदि जेबो प्रडाक्ट नोंथाङा एड खालामाब्ला, अब्ला नोंथाङा बै एडमिन पेजावल'सो नोंथाङा बेबायदि नुगोन, नाथाय गुबुन कास्टमारफोरा नोंथांनि पेजाव भिजिट खालामबा जेबो प्रडाक्ट नुनो मोननाय नङा। बेखायनो नोंथाङा बेखौ एमटि माब्लाबो दा खालाम। नोंथाङा बेवहाय प्रडाक्टखौ नोंथाङा एड खालामना होबानो जाबाय। ओके फ्रेन्ड्स, अब्ला बेयाव थुनानै होबाय। दानिया नाय फ्रेन्ड्स, नोंथाङा गिबियावनो बे प्रडाक्टनि पिक्चारखौ होनो नांगोन। अब्ला आं बेवहाय इमेजाव थुनानै होबाय। हमनानै लाबाय आं बे गांनै गस्लाखौ फाननो नागिरदों, अब्ला बेबायदिहाय होनानै होबाय। दानिया बे प्रडाक्टनि मुंखौ आं नामखौ होनोसै टि शार्ट बेयो। ओके फ्रेन्ड्स, बेनि उनाव नोंथाङा प्राइसखौ लिरनो होनांगोन। प्राइसखौ हमनानै लाबाय 499 होननानै होबाय आङो। बेनि उनाव डिसक्राइब योर प्रडाक्ट्स अपसनेल। बेवहायबो नोंथाङा डिसक्रिप्शन खालामनो हायो, खालामालासिनोबो नोंथाङा बेवहाय थानो हायो। आं हमनानै लाबाय बेयाव डिसक्रिप्शनखौ लिरनानै होबाय, केजुवेल वेर होननानै अपशनखौ लिरनानै होबाय। ओके, दानिया नोंथाङा सिङाव मोननै अपशन नुनो मोनदों, फिचार्स दिस प्रडाक्ट आरो मोनसेया जाबाय अट'मेटिकेलि शेयार। नोंथाङा बेखौ अन खालामनानै होगोन। बेनि उनाव नोंथाङा नैबेखौ
अट'मेटिकेलि शेयार होनाय बाटोनखौ नोंथाङा एनेबल खालामनो माब्लाबो बावगारनो नाङा। तो बेयाव मा लिरनाय फैगोन योर प्रडाक्ट विल बी शेयर अन योर पेज एज सुन एज इट इज अप्रुव। फेसबुकआ मा खालामो बेखौ गिबियावनो अप्रुव खालामग्रोयो। अप्रुव खालामखांनायनि उनावसो नोंथांनि नैबे प्रडाक्टआ मा जागोन बेयो भिजिटर्सफोरनि थाखाय बा बायग्राफोरनि थाखाय बेयो भिजिबल जागोन। दैट मिन्स नोंथांनि पेजाव बेयो शेयार जागोन। तो बेबायदि खालामखांनायनि उनाव नोंथाङा मा खालामगोन सेभ होननाय अप्शनाव थुनानै होगोन। तो नायदो योर प्रडाक्ट हेज बिन साबमिटेड। जों जोंनि प्रडाक्टखौ मा खालामबाय फेसबुक पेजाव जों साबमिट खालामबाय। दानिया मा खालामनाय जागोन बेखौ प्रसेस खालामनाय जागोन। प्रसेस खालामखांनायनि उनाव जेब्ला बे एक्सेप्ट जागोन एप्रुव जागोन अब्लानिया फेसबुकआ मा खालामगोन बे आंनि फेसबुक जिथु पेजाव बे प्रडाक्टखौ भिजिबल खालामगोन। दैट मिन्स कास्टमारफोरा बेखौ नुनो मोननाय जागोन। नाथाय दा बेयो बर्तमान कास्टमारफोरा नुथ'नाय नङा आंसो नुगोन। दैट मिन्स जिहेतु बेयो एडमिन्स मोनसे पेजाव दङ नालाय जों बेखौ एडमिन्स पेज होननानै बुङो। दैट मिन्स जाय क्रिएटर जाय फेसबुक पेजखौ क्रिएट खालामदो बेल'सो नुनो मोनगोन। गुबुन रावबो कास्टमारफोरा बेखौ नुथ'नाय नङा। जेब्ला साबमिट जाखांनानै बे जेब्ला एप्रुव जागोन अब्लासो बेखौ कास्टमारफोरा नुनो मोनगोन। दानिया जों अकेआव थुनानै होगोन। अके अब्ला जों मा खालामखो नै नुनो मोनबाय जोङो मोनसे प्रडाक्टखौ बेयाव क्रिएट खालामबाय। नैबे प्रडाक्ट टि सार्ट ₹499 ओंखारबाय। दानिया नोंथाङा बेवहाय मोनसेल' प्रडाक्टथ' फाना नोंथाङा अके गुबुन प्रडाक्टबो नोंथाङा फानबावनो हायो बा गुबुन सार्टबोथ' नोंथाङा फानबावनो हायो। अब्ला नोंथाङा नै बेवहाय एड होननायाव थुनानै एगेन नोंथाङा बेवहाय इमेजाव नोंथाङा बै प्रडाक्टनि इमेजखौ होबावबानो जाबाय। नोंथाङा प्रडाक्टनि मुंखौ होबानो जाबाय प्राइसखौ होबानो जाबाय बेनि उनाव डिसक्राइब खालामबानो जाबाय। एगेन बेखौबो बेबायदि सेम प्रसेस खालाम नोंथाङा सेभ खालामबानो जाबाय। अके दानिया नाय आं नैबे दानि बैसो जिथु प्रडाक्ट बानायबाय आं बेवहाय थुनानै होबाय। थुना होनाय लोगो लोगोनो नाय मा नुनो मोनखो जोंनिया सावगारि ओंखारबाय टि सार्ट ₹499 केजुअल वेयर फिचार्स दिस प्रडाक्ट बेयो एनेबल जानानै दङ। दानिया मोनसे खोथाया मा नोंथाङा बे जुदि प्रडाक्टखौ फाननो लुगैयाखैबा अब्ला नोंथाङा बेवहाय डिलिट प्रडाक्ट खालामनानै नोंथाङा बेखौ डिलिटबो खालामनो हानायनि बेबस्था दङ। अब्ला फ्रेन्ड्स आं बेखौ बेक खालामफिनबाय। अब्ला जोंनि अलमस्ट मा पेजआ बेबायदिहाय जाबाय। दानिया मोनसे जोबोद इम्पर्टेन्ट खोथाया जाहैबाय जों बारु जोंनि प्रडाक्टखौथ' जों बेबायदिहाय बे साबमिट खालामबाय। दानिया हमनानै लाबाय बेयो मा जाहैबाय एक्सेप्ट जाबाय। एक्सेप्ट जानानै बे जाबाय शेयार जाबाय। शेयार जाखांनायनि उनाव मा जागोन नोंथांनि जिथु गस्लाखौ गुबुन कास्टमारफोरा बायनो नागिरगोन। अब्ला बायनो नागिरोब्ला नोंथांनि जिथु ट्रेनजेक्सना माबायदि जागोन थ' बे अपसना जोंनिया बेयाव फैथ'वाखै। जोङो मा खालामगोन बे अपसननि थाखाय ट्रेनजेक्सन अपसननि थाखाय आं गुबुन मोनसे भिडिअ बानायबोगोन नोंथाङा सिन्था दाखालाम। तो रोजा रोजा साबायखर थाबाय उननि भिडिअ नोंथांखौ लोगो मोननायनि मिजिंजों। टु सी यू इन माय नेक्स्ट भिडिअ। सो टिल देन गुड बाय। हैव ए